ना फैबा जागोन दे बाजै हनै हनै मालाय बिसिना टाउनाव थांलायबाय आइ नाब्ले ओरै फैलाय नोंबो ओंखारनानै टाउनाव थांफै आङो आफेला फा दे बाजै जागोन नोंस्राबो मालाय थांनायखाय नोंसिना थांनो मोनो नामा जोंना थांनो मोनो नामा नै नोंसोरा माखौबा लोगो नोंना मोनफैगोन ना मोनफैयाखैलै नै मोनफैसिगोनलै संबाय नामा आदा औ संबाय थ' बिदिब्ला इथिं एसे बेरना फैयो थ' बिदिबा बस माथो दिनै माथो सिख्लाफोरानो सौग्रोफैयाखै सासेबो गोसोखौ हमथा समा सफैब्लानो मोनगोन बुजिबाय हा बुन्दु बिबेलि रानि नोंनि फरायनाया माबोरै जादों थिगानो दं आदा बस दावगाहैनोसै चलो माथो sama-sama telik bos uli दाउथुसो दाबायदि जुगुगु माथो ओइ दानसै नामा इखासेखौ लादो सासे हमदोलै नोंसोर बिनिफ्राय बावबायनाङा मा खालामनो हो अबेना आलटु बालटु सेंग्रा नोंसोर mata asyik sekali je bui tadi भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना हो खुलुमबाय